हिन्जावफ्रा आंनि दरखं बिगुर मावहरबाय थादों आरो बिराद मोजां मोनदों नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै गोबां जायगायावनो आर'नाइ फालि सुनायाव माबा दारि खेबदां खुगा जुमायोमोन होननाय जासिदों नोंथांमोननि जायगायाव सासे हिन्जाव मानसि सोजानो मोनना बिराद मोजां मोनदों दा मोनायाव ओंखाम सोंखाम जालायनांलां बेबायदिनो हाखर खुगा मुलुग बादायाबो होसो जाथारबायमोन हिन्जावफोरजों फैफानो नागिरदोंमोन आंजों लाबोफैयाखै आङो फाग्ला फैनानै लेखा लाखिफैनायाबा रायजोफोरनि सिगाङाव रायजोफोरा आं हाबा जायाखैसो होनफैदों बोरायफोरखौ मा हाबा जानानैनो हाबाया आंसो जायाखै आङो बुंनानै लाया गावहासो बुंनानै लायो गथ' गथायबो दं फिसाला सासे दं माबा नामानो बिनि आरो माबा जिंसिखि फाग्ला मानसि नामानो बुजिखायोना नामानो माबा जिंसिखि आं माबा आदामा बोरै थाखोलै नामालाय मा जिंसिखि माबोरै थाखोब्ला आदा होनना सोंदोंमोन आङो बे आदा मदेस्वरा मिथिबाय मानसि फिसाया ओमफ्राय माबालै फंबाय बै गथ' फिसा जोनोम जाबाय थानायाव बैसागो खाथिखाय दरजा फांथेना बैसागोनि मेथाइ रियासल होबाय थादोंमोन आङो बे समावनो गथ' फिसाया जोनोम जाबाय जोनोम जानायनि उनाव बुदां बुलबा दानि बिमाया नागिरबाय बुदां बुलबखौ गथ' हौवा जोनोम जाबाय मा नाम दोननो बियो होननानै ओजों रियासल होगासिनो दं दरजा फांथेनानै आगायले सासे रावनि लाइसारि जागासिनो दं दरजा बुहैबाय बिमाया बुदां बुलबनिया बै फाग्ला बुदां बुलब फिसाला जोनोम जाबाय मा नाम दोननो बेहा आगायले सासे रावनि नामा ओरैजाय होगासिनो आरो बिमाया सानबाय मा जिंसिलाय बै फाग्ला मा जिंसिलाय मा नाम दोननो फिसालानि नामखौ ओजोंहाय आरो बल दामनाया जागासिनो आरो अबे नायो फाग्लाया मानसि नामखौ बेबायदि दोनखानोसैनो होननानै माबा बे दिननिफ्रायनो फिसाला नामाबा जिं ओरै थाग्रा गाज्रि जाहैबाय आं थगायाखै दे मेन्डेला थगायो मेन्डेलाजों दाब्लासो थगायो মই কৈছোঁ যে অহা ইলেকশ্যনৰ পাছত ইউপিপিএল দলে যে চৰকাৰ গঠন কৰিব এইটো আজিৰ দিনত 100% হৈছে হাছা ৰাইলাইনাया जादों आं नायसै जों फिसा मानसियालाय मा ओरै फैदोब्रा सोर मा बुंनो ओरै जाफैदोलाय बिसोर खायदा गोरोंनि खामानि नङा होमबा सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेखौ आप टु डेट होननानै बुङो इंराजियाव आरो जाय सोलायनो रोङा बे गुन्दामावनो थाबाय थायो बेखौ आउटडेटेड होननानै बुङो जों आप टु डेट जानांगौ नङा होमबा जों बेबायदिनो सोलायबोबाय थाखादों अन्थाइ मुगायाव जोंहा जि जोम गैयामोननो दंफां बिगुरखौसो गानोमोननो जों सोलायबोबाय थादों गुस्लायबोबाय थादों नंगौना गोदो बै हिनजाव मानसिफोरखौ साइकेल सलायोबा मा होनोमोन बै आयंमोना आदैमोना सोरनि बिहामजोनि बियो सिख्ला मा साइकेल सलायबाय दं सोरनि बिहामजोनि बियो साइकेल सलायनाया मा अबे हिनजावनि बिलाइ होननानै बुङो नंगौना साइकेल सलायनो मोनामोन दिनैलाय साइकेल सलायनायखौ सोर मा बुङो जुगानो सोलायबाय नङा होमबा बोथोरानो बेनो जाबाय सोलायनायजों जों बयबो सोलायफाबाय साइकेलाथ' बाद दोन जिन्स लंपेन्ट गाननानै बाइकबो सलायबाय जोंनि दानि हिनजावफ्रा सोर मा बुंदोंखाय सोलायबाय आप टु डेट जाबाय नङा होमबा बेबायदि आरो दा बेबायदिनो जोंनि जायगायाव सासे मेथाइ लिरगिरि दंमोनलै उत्तम चन्द्र केरकाटारि होननाय बिथाङा रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरदों उत्तम चन्द्र केरकाटारि बिथाङा दोंसे मेथाइ दंमोन गावनो सुरखौ होदोंमोन आरोखि मेथाइनि सुरा ओरैजाय संसारनि महरा बेसे मोजां आयो बेसे मोजां गोदोनि आरोखि बै आबैमोननि दिन खाम सिफुं जथा सेरजाजोंसो रोजाबोमोन बे मेथाइखौ
दाना बे मेथाइखौ आब' सुलेखाया लांफैदों जाहैबाय उत्तम चन्द्र केरकाटारिनिफ्राय उत्तम चन्द्र केरकाटारिया बुंहरबाय आब' सुलेखाया सिख्लामोनलै बे समाव जाय बिनानाव मेथाइनि सुरानो एरजाय दै संसारनि महरा बेसे मोजां आयो बेसे मोजां जागोन दे आदा होननानै आब' सुलेखाया लाना फैबाय रिहार्सल फैबाय न'आव संसारनि महरा आयो बेबायदिनो रोजाबनांगौबा स्टेजआव सेंग्राफोरनि सेन्देलजों खुबैजागोनहां सोलायनांगोनहाय जुगजों मिलायनांगोन ओरै जाना मेथाइनि सुरखौ सोलायफैबाय बियो माबायदि रोजाबफैखो संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां रोजाबफैबाय अरिजिनेला माबायदिमोन संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां बेखौनो माबा संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां रोजाबफैबाय सोलायबाय आरो जुगजों लोगोसे दा बिदिखौनो बयबो लुबैलायोब्ला नङा होमबा आरो बे एखे मेथाइखौनो दानि आप टु डेट सेंग्राफ्रा लानानै फैदों जाहैबाय बिसोर बायदिया बिसोरो माबा बल्टुफोरखौनो सना गानदों फाख्राफोरखौनो सना गानलाबायो बिसोरो आप टु डेट माबा माबि ओरैजा आखुला जोबनानै लायो बडिफ्रावबो माबा थाखुनि सोरबा सोरबा खानायखौ ओरैबा हाख्लाबाय ओरैबा हाख्ला खिबुर बायदि लायो आप टु डेट सोरबा खावसे ख्ला हाख्लाना माबा माबि आखिनानै लायो आप टु डेट सेंग्रा बिसोर दा बिसोर बायदि आरो आब' सुलेखानिफ्राय लाना फैलायबाय मेथाइखौ बे दानि सेंग्राफ्रा लाना फैलायबाय आब' सुलेखानिफ्राय बिसोरो लाना फैनानै आरो दाना माबायदि रोजाबफैलायखो बिसोर ओरैजाय रोजाबफैलायबाय आरोखि संसारनि महरा बेसे मोजां संसारनि महरा बेसे मोजां संसारनि महरा बेसे मोजां ओरैनो जाफैलायबाय आरोखि फाग्ला फाग्ला मेथाइजों बै निग्र'फ्रासो रोजाबो बेबायदि मेथाइखौ